लोगोफोर नाहरलाय नै ओइथिंजाय उनथिंजाय डेन्जार जेव जेव जाखाजोब्बाय मानसिफ्रा डेन्जार जेव जेव नै इथिंजायबो आरोना नै एकदम डेन्जार इन्टारेस्टिं जादों आरोना दिनै गाबनायजों बुंफबजोबदों जायगाया बिखाया दुब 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 मलायलायदों आरोना दा देखायगोन आं नोंसोरनो एकदम डेन्जार बरिया जाखादों बै जों जानाय जायगायावनो बांसिनहाय जादों आरोना बांसिन मानसिफ्रा फैदों माने बे जरावहाय अन्थाइ बांसिन दं नालाय बेवहाय बांसिन जादों आरोना बे बिथिंजाय बालाफ्रा एसे दं नालाय गुफुंनाय मानाय ओमफ्राय जोंना मा फार्स्ट गोदान माने फार्स्ट पिकनिक जाफैनाय नालाय जोंहा गोदान जाफैनाय नालाय थ' जों मा दै जिङावहाय जानो रोङाखै दै जिङावहाय मालाय गुबुनफ्रा माने दै जिङावसो फैजोबो जोंनो फार्स्ट सौफैनाय माने जोंनो फार्स्ट सौफैनानै मा होनदों बोरै गोजान जानग्रायावसो लादों आरोना जोङो जायगाखौ बेनिफ्राय दै खाथियाव लानो रोङाखै मानसिफ्रा एकदम दै खाथियावसो लाजोबो आरोना मानसिफ्रा दै खाथियावसो फैदों आरो दै खाथियावसो सेस गासिबो माने जोंनिया आरो गोदान नालाय मोनथिया गोदान आदान ओंखायनो माने सायावनो जाबाय आरोना थ' दा देखायलांनोसै आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि संनाय खावनायखौबो नुगोन दहायनो खोन्थाखाबाय आं माखासे आरो दाबो नुबावगोन आरोना मानसिफोरनिखौबो देखायलांगोन आं मानसिफोरखौहाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं लांबाय थागोन भिडिअखौ दै आरो गोदान नै बिसोर गोदान फैदों रुजुनलायना फैदों आरोना आरो गोदान फैबावगौ नै दामनाय देनाय जोंनो बुंफबजोबनाय डेन्जारलै डेन्जार गोमफबखादों दामनाय देनायजों बुरिरि मानसियानो फैबावदोंसो बुरिरि मानसियानो फैबावदों बुरिरि मानसियानो मालाय जोंना बे
फैबाय डेन्जार फैगासिनो दङ आरो गोदान फैबावगौ गाग्लाना गोदान फैबावगौ